न' सिङाव नै बेबायदि जाबाय आरो ओमफ्राय नै रेजिंखौ होथ'वाखै न' सिङाव नै बेबायदि जाबाय ओमफ्रायो थिं बोराया बेबायदिमोन आरोना नै थिं बोराय हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ आरोबाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ ओमफ्राय आंहा एसे दंबावो आरो लोमजागानो थाखाय ओमफ्राय जोंहा दिनै थिं होदोंमोन नालाय ओमफ्राय लुकखौ नायबानो जाबाय ओमफ्राय मिस्ट्रिफ्राबो दासो थांदों ओमफ्राय आङो दुगैबाय माने थिं बोरायखौ बोखारनायावहाय बिराद मैला गुफुंदोंमोन नालाय आंथ' एसेखौनो दांनो हाखाया मानलु मानला जाखायो एलार्जि गोनांखासो ओमफ्राय मानदों सिथरबो जाखादोंआनो नै एसेयावनो जाखायो ओमफ्राय आङो खर' लोबबाय दुगैबाय ओमफ्राय सानबाय मा भिडिअ एसे लानोसै ओरैनो थास्लायस्लाय होननानै ओमफ्राय दिनैनि लुकखौ थिं होनायनि लुकखौ नायबानो जाबाय आरो बारान्दायाव होनो हायासै जास्ट न'खिनियाव होबाय आरो अखा फैब्लाबो जेबो नंला ओमफ्राय खिन्थु बार बारबा आं गियो आरो न' खाथियाव गय दंफां थायोना नै बिराद दिगदार होसिनो आरो हेल' एभ्रिवान नै जाहा हाजिराफ्रा साब्रै ओमफ्राय थिं दोगासिनो आरो नै सोरबाफोर थिं दोनोबा लेंहरनो हागोन नै गोजाखौ लाबो होननाया गोजाखौसो लाबोफ्लांबाय ओमफ्राय 9.5 फुट होनदोंमोननो ओमफ्राय 9 फुटसो लाबोलायबाय मोनसेनाव मोनसे गरबर जाबाय थायो आरो आं लाबोनाया ओमफ्राय नै बानायगासिनो हे प्रभु बे गय दंफाङा बारहुंखाजों इथिं दाफैदोंलै इथिं थांथों जारला न' सेरावहाय गय दंफां थाबाथाय नै गोजा कालारखौ होब्ला माबायदि नुयो बेबायदि नुयो आरो सोरबाफोर बेलेग कालार लाबानो जाबाय आं गोजाखौ फसायथारासै मेसिनजों दोनो रोजाया गानानै दोनो मोजांनो आरोना गेरेबानो दंबावो एसे दसथा थांबायदां ने थोगोना थोदे 11 12 नांबावगोनदां एसे खाना दानदो इउटुबाव दिम बोखारनायखौ नायना प्लास्टिक आं जेखौ लाबोसाबाय হয় প্লাষ্টিকও बोखारनांगौ लोगोफोर सोरबाफोर आंनि ब्लग भिडिअखौ गोदानै नुदोंब्ला प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय ओमफ्राय नोंसोरनो सापर्ट नांगौब्ला आंखौ बुंहरबानो जाबाय आं साबस्क्राइब खालामनानै होगोन आरो मालाय मैया मानसिफ्रा इक'लेन्डआव थांजोबदों ओमफ्राय आं लोमजानानैनो थांनो मोनासै ओमफ्राय जुदि थाङोब्लाबो आं बारासिनसो जाखागौमोन नेक्स्ट इयाराव थांसै आरो थांखागोन आं फैसा बुथुमना लाखानोसै आं नेक्स्ट इयारनि झुकेगा नहीं जाला दुगैखांबाय खर' लोबखांबाय कारेन्टबो गैला खामानिबो मावखांबाय सिथरा मानगायाखै इसेयावनो एलार्जि जायो दांनो हास्राया ব্ৰইলাৰ দোকানে ইমান গৰম দি আছে
न' सिङाव नै बेबायदि जाबाय आरो ओमफ्राय नै रेजिंखौ होथ'वाखै न' सिङाव नै बेबायदि जाबाय ओमफ्रायो थिं बोराया बेबायदिमोन आरोना नै थिं बोराय ओमफ्राय नैथिंना थिं गोदान एसेबाबो सोलायनाय नुबाय आरो दार्क नुबाय नैथिंना बोराय थिंना गोदान जि गरम जायो न' सिङाव सिलिं होनांगोन नैखिनियाव बेलेग कालार होबालाय साबसिन नुगौमोनदां गोजा जासिनबाय हायथिं एक्सट्रा नांबावगौ जागोन आरोना ओमफ्राय दानस'नांबाय आरो दानखावनांदों आरो गेजेराव एसे नांबावगौ जानायखाय फोजोबबाबो बारा जायोना ओंखायनो गेजेराव दान सिगाङाव एसे नांबावगौमोन आरो कारेन्ट गैया लोगोफोर ओमफ्राय नै न' सिङाव खोमसिबायमोन ना अखा हाहां जाबाय नै गोग्गोम दार्क नुबाय आरो गोग्गोम नुबाय न'खौहाय सिलिं होनांगौ इथिं आं बोखारहोबाय इथिंजाय थिं होथेनोसै आरो जा न' रुम सिङा नै बेबायदि आं बारा देखायथ'ला जेब्ला वाल गाथिगोन अब्ला दिन्थिनोसै बेबायदि जाबाय खामानि मावगासिनो जानायावहाय मिस्ट्रि खादा जाबाय दङ हाजिराफ्रा बेसे लांखो होनोब्ला माने थिखा सिस्टेम मा होनगोन बिदिखौ डाइरेक्ट माबादों आरो मावनायजों मानायजों 5,000 ग्रोब बिनायमोन ओमफ्राय आं दिनै 4,500 हरबाय ओमफ्राय 500खौ गाबोन लांबावो होनदोंमोन मा खालामनो ड्रेस बायनो होननानै हरलादां एक्सल' हरनानै 400 लाखिफिननोसै दां बेखिनियावनो 5,000 थाङोब्ला मा जाबावगोन दे ओमफ्राय आंना खामानियानो मोनसे नङा मोनसे गरबर जाबाय थायो आरो माने मोनसेबो जाफुंस्रायानो थिंखौ बुंदोंमोन 9.5 आं खोनादों 9 फुट नांगौ होननानैहाय ओमफ्राय 9.5सो नांगौमोन आरो ओमफ्राय एसे काटाटा नुबाय आरो नै खान्दादा नुबाय थ' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै बोथोराबो नै अखा हाहांहांथार माला 1K जाबावगोन आयो 1K आथ' 1K बादोन what's time hours आयो जुदि एबारनि माने एबार साक्सेस जायाबा इउटुबाव आरोबाव फिन खेबसेबाव खुलिफिनबावगोन आङो ओमफ्राय दाख्लै बेरायहैनानै लोमजादों नालाय ओमफ्राय बोराया एदावबाय थादों आरो आंखौ थांबावनो बेरायनायनि ब्लग लाबावनो इउटुबाव होबावनो होननानै आरो ओमफ्राय आं नांला होनबाय आरो माने बेरायनो हास्लाला बेरायदावैखाय एसेयावनो मेङो आरो थ' सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय थाबैनो 1K जादों ओमफ्राय रावबो नायथारला थ' बाय बाय